रुप'यि हाथाइसालियाव रुप'यि आन्चलिक सर्वजनी श्री श्री मा दुर्गा फुजाखौ खुंफुंनो थाखाय सानबानि थाखाय हाबाफारि लादों बिथांमोना। लोगोसे दिनै फुंनिफ्राय लानानै बिथांमोना रुप'यि हाथाइसालियाव बोसोरफ्रामबो गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। लोगोसे दिनैहाय फुंनिफ्राय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मोनानि दिनैहाय रुप'यि आन्चलिक सर्वजनिक श्री श्री मा दुर्गा फुजाखौ खुंफुंनो थाखाय सानबानि थाखाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव माखासे दिनैहाय दैदेनगिरि बिथांमोन नुजाथिफैगोन। लोगोसे दिनैहाय निफ्रायनो बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै फोरमायदों। लोगोसे बिथां केमेरा मेनखौ देखायनो आङो आखायाव लादों। बिथाङा माखासे बिथांमोननि जिखिनि खामानि मावबाय थानाय बा दिनैहाय बिथांमोननि सायनासालि लुनायाबो कमप्लिटै आबुं महर मोनबाय। लोगोसे दिनैहाय बिथांमोना माखासे खामानि मावगासिनो दं। बेजों लोगोसे दिनै फुंनिफ्राय लानानै माखासे हाबाफारिबो लानाय जादों। बे समाव आङो बिथांमोनजों माखासे खोथा जोङो सावरायगोन। लोगोसे बिथांमोना बे हाबाफारिजों मा लाफानाय जादों आरो दिनैनि बे रुप'यि आन्चलिक सार्वजनिक श्री श्री मा दुर्गा मन्दिरा बिथांमोना बोसोरै बिथांमोना मोजाङै दावराव गैयालासे खुंफुंनायनि थाखाय माखासे बिथांमोना बान्था मोननो हादों। दा जों बिथांमोनाव माखासे खोथा जोङो बिनि सोमोन्दै बा दिनैहाय माबायदि आरो खुंफुंनो आखायाव लादों बिथांमोनाव जों माखासे खोथा जों मिथिनांगौ। नोंथाङा मा फोरमायो? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आरो बे दिनैनि बेनिफ्राय जानो गोनां बिमा दुर्गा फुजानि मोजां हामलायनाय बावहरनाय। जोंहा हाबाफारि बायदियै दिनैहाय दङ 1 अक्ट'बर। बेवहाय जोंहा जोंनि मोनफ्रोमबो मेन गेट, सेकेन्ड गेट, मेन पेन्डेल, बिमा दुर्गानि मन्दिरनि नांग्ला बेखेवनाय बिदि माखासे बेखेवनाय हाबाफारिखौ जों दिनैहाय लानाय जादों। बे जोंनि दिनैनि गिबि हाबाफारि। आरो बेनि उनावहाय बेलासे 7 रिंगानिफ्राय जोङो मोनसे मोसानाय अपेन डेन्स प्रग्राम लानाय जादों। दा बेवहाय जोंनि ओनसोलनि माखासे जाखांफुनाय उन्दै मोसागिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। दिनैहाय मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय बे मोनसे हाबाफारिया जागोन। आरो गाबोनो 2 अक्ट'बरनिफ्राय 3 अक्ट'बरसिम जोङो मोसानाय बादायलायनाय खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। आरो बेयो मोननै सेक्सनाव जागोन, ए सेक्सन आरो बि सेक्सन। 12 बोसोर बैसोनि गेदेरखौ जोङो ए सेक्सनाव लानाय जादों आरो 12 बोसोर बैसोनि उन्दैफोरखौ जोङो बि सेक्सनाव मोसानायनि खाबुखौ होनाय जागोन। दा बेवहाय जों बिथांमोननो माखासे बान्थाबो बावगोन। सेथि, नैथि आरो थामथि मोननैबो ग्रुपावनो बियो थागोन। आरो बान्था हिसाबै दङ जोंहा सेथि बान्थायाव 8,000, नैथि बान्थायाव 6,000 आरो थामथि बान्थायाव 4,000। आरो लोगोसेयैनो माननि बान्था हिसाबै कनसोलेसन प्राइज हिसाबै जोङो 3 लाखिनाय जादों। दा बिथांमोना जाहैबाय 1,000 करि बावनाय जागोन आरोखि। आरो उन्दैसाफोरनिखौ जोङो 3,000, 2,000, 1,000 बिदि लानाय जादों। आरो 3 बिथांमोननो जों 500-500हाय मान बावनाय जागोन कनसोलेसन प्राइज हिसाबै। दिनैनि हाबाफारियाव ओरैनो गाहाय आलासि हिसाबै सोर बाहागो लाफैदों आरो दिनै मा ओरैनो जानानै थाङो फुंनिफ्राय? फुंनिफ्राय जोंहा गिबि हाबाफारियानो जाहैबाय स्वच्छ भारत अभियान, क्लिन इन्डिया मिशन होननानै जों जायखौ मिथियो। दा बे गिबि हाबाफारिमोन। दा बेनि उनावहाय जादोंमोन नैथि हाबाफारियाव सेनिटाइज। दा बे मोननै प्रग्रामखौ जों गिबियाव बेनिखायनो लानाय जादों जे बे धोरोमजों जिथुके साब सिखोनाबो लोब्बा दं। जोङो धोरोमखौ फुजिबाल' जानाय नङा, जों साब सिखोन जानांगोन। बेनिखायनो बे मन्दिरनि लांगोना मोखाङाव जि मैला जानानै थानाय, दा बेफोरखौ जोङो साब सिखोन खालामनानै जों गोसो गोथारै जों फुजाखौ जोङो होनो हायो बा सिबिनो हायो। बेनि थाखायनो जों गिबियावनो बे स्वच्छ भारत अभियान बेखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो आरो जोङो जि माने सेनिटाइज, बे साखाथियाव मैलाफोर थानाय जि एसे मोनामनाय बा बेफोरखौ जोङो जेन खारो, बेनि थाखाय जों सेनिटाइज खालामनाय जादों। बे जाबाय नैथि हाबाफारि। आरो थामथि हाबाफारि दङ जोंहा मेइन गेट बेखेवनाय। दा बे मेइन गेट बेखेवनाय हाबाफारियाबो जोंहा जोबनानै थांबाय। बेखौ जोङो बेखेवगिरि महरै हांख्रायदोंमोन जोंनिनो 24 नं सालबारि समस्तिनि MCLA मानगोनां बिथां जय मुसाहारि। बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै गावनि हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। आरो बिथांखौबो आं बानजाय आफादनि फुजा कमिटिनि आफादगिरि महरै मोजां हामलायनाय बावबाय। आरो लोगोसे जोंहा नै दायो दङ बिफां गायनाय हाबाफारि।
प्लेन्टेसन प्रग्राम बेवहाय जों आलासि महरै हांख्रायदोंमोन जोंनिनो साखाथियाव थानाय मानास भुयापारा रेन्जनि रेन्जार सार बिथां कामेस्वर बर' बिथाङाबो सफैबाय दा बिथाङा बिफां गायनाय हाबाफारिखौ आथिखालाव मावफुंगासिनो दङ दा बिनि उनाव दङ जोंहा नैथि गेट बेखेवनाय बेखौ जोंहा बेखेवगोन जोंनिनो सालबारि साब डिभिजननि सिभिल एसडिअ जोंहा बैस' सार दा बिथाङा सफैथ'वाखै आरो बिनि उनाव जोंहा मेन जितु अफिस आरो भलन्टियार केम्प बेखौ बेखेवगोन जोंनि सालबारिनिनो एसडिपिअ सार आरो लोगोसे जोंहा मोनाबिलियाव माखासे बेबायदिनो हारिमु जि मोसानाय बादायलायनाय बे मोसानाय बादायलायनाय जाया अपेन बेखौ जोंनिनो साखाथिनि सासे मेथाइ रोजाबगिरि बिथां बिके मन्टाकरिया बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। सानबेसेनि हाबाफारि लानाय जादों दिनैनिफ्राय जोङो 5 अक्ट'बरसिम 5 अक्ट'बर खालि जोंहा जोबगोन अदेबानि जों बिमा दुर्गाखौ रुप'हि दैमायाव गाजा गोमजायै फासायनाय जागोन आरो बे खालि जों मोनायाव माने बे कालचारेल प्रग्रामखौ लानाय जादों आरो नोंथांमोनखौ मोजाङै मोजां फुजा कमिटिया सामलायनायनि थाखाय बान्थाबो मोननाय जादों होननानै जों खोनानो मोन्दों बे समाव नोंथाङा मा फोरमायनो? जोङो गुबुन बोसोरफोराव अदेबानि बारलांनाय बोसोरफोराव जोङो 2 बान्था मोननो हादों दा बेखौ आं आगोलावबो एसे फोरमायखादोंमोन जोङो दिनै साब सिखोननि थाखायनो बे फुजाखौ जेबो दावराव बावराव गैयाजासे साखोन सिखोनै सामलायनायनि थाखाय जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै 2थि बान्था मोननो हादों आरो जोङो सालबारि साब डिभिजन हिसाबै 7थि बान्थाखौ मोननो हादों आरो बेनिखायनो जों देग्लायबो जोबोद गोसो गुदुङै माबा मोनसे जों बान्था मोननो हायो नामा बा जोंनि फुजाया मोजाङै मोजां थांहोनो हायो नामा बिनि सायाव नोजोर बोनानै जोङो फुजाखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। नंगौ बे समाव बिथाङा माखासे खोथा फोरमायनानै होबाय रुप'हि आन्चलिक सार्वजनिक श्री श्री मा दुर्गा फुजानि बिथाङा कमिटिनि आफादगिरि लोगोसे मोजाङै सामलायनायनि थाखाय लोगोसे बान्थाबो मोननाय जादों बिनि थाखाय दिनैनिफ्राय लानानै बिथांमोना सानबानि हाबाफारि लानाय जादों। दा आं दङ बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी खौरां। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।